मानसो हाग्रामायाबो इपिपिएल एबसुआ गावखौ बुनो जुगुमदों गोहो दंब्ला मोदोमाव दांनाय फै होनना बुंनाय बाथ्राया हाग्रामा महिलाक शेष কৰিব লাগে আৰু মোক বিচাৰি থাকিবলৈ মোক বিচাৰিছে কি কাৰণ আমাৰ কাৰণে বিচাৰিছে এইটোতো স্পষ্ট কৰিব লাগিব কথা এইবিলাক অততে ভাল নহয় আপসু আৰু ইউপিপিএলৰ মতলবটো ভাল নহয় बिटिसिनि सिट मानाव गिदिर हाग्रामा महिलारि सारजों बिटिसि सरकारजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मानो फेर फाथिदों गावनि आंगो फिसाखौ उदांस्रिनि दावहाया हगार हरनो सहाय हाया आंनि गोरबोआव सोबख'नाय नासयनाय सुथुरनि इनाय खान्थिखौ सहाय हाया आंनि गोरबोआ सोबख'नाय नासयनाय सुथुरनि इनाय खान्थिखौ जारिमिन मोनथायखौ लानानै दाय गैयै सुबुंनि सायाव इनाय अनागारियै बुथारगुंनाया बिमा हारिखौ जिनाहारि खालामनाया थुलुंगा होबाय आंखौ बुहुमनि सुबुंनो दिन्थिनो बर' माहारिनि उदांस्रिखौ थुलुंगा होबाय आंखौ बुहुमनि सुबुंनो दिन्थिनो बर' माहारिनि उदांस्रिखौ सोर गोसो जायो पुलिस प्रटेक्शन মানে কি বৰ্তমানৰ যি সাংবিধানিক ব্যৱস্থা এই ব্যৱস্থাত বৰ্তমানে স্বীকৃত জনজাতিসকলৰ বাদে OBC হিচাপে ৰিকগনাইজ কমিউনিটিবিলাকক যি কেটেগৰিতে নিদিয়ক কিয় ই STPA হওক বা STVA হওক স্বাভাৱিকতেই বৰ্তমানৰ ট্ৰাইবেলৰ ক্ষতি হ'বই সেইটো চেপ্টাৰ 10ত খুব স্পষ্টকৈ প্ৰকাশ পাইছে আৰু সেইকাৰণে আমি ইয়াৰ এটা এমিকেবল সলিউশ্যন বিচাৰিছোঁ আৰু এমিকেবল সলিউশ্যন বিচাৰিছোঁ কাৰণেই আমি ঘোষিত আন্দোলনৰ কাৰ্যসূচী আমি স্থগিত ৰাখিছোঁ আমি আলোচনালৈ আগুৱাই আহিছোঁ আজি প্ৰথম আলোচনা এই আলোচনাত আমি ভালেখিনি পইণ্ট আমি ৰেইজ কৰিছোঁ আৰু মন্ত্ৰী গোটেও এই পইণ্টখিনি মানি ল'বলৈ বাধ্য হৈছে আৰু পৰৱৰ্তী সময়ত আজি আমি ইণ্টাৰিম ছাজেশ্যন দিছোঁ আৰু আমি এমাহ সময় লৈছোঁ এমাহ সময়ৰ ভিতৰত আমি এটা কনচালটেটিভ গ্ৰুপ গঠন কৰি এটা কংক্ৰিটাইজ কৰিম ফাইনেল ছেপ দি ফাইনেল ছাজেশ্যন আমি গভৰ্ণমেণ্টক জমা দিম আৰু মুখ্যমন্ত্ৰীৰ সৈতে আমি এটা আলোচনা বিচাৰিছোঁ আৰু ভাৰতবৰ্ষৰ সন্মানীয় গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াৰ উপস্থিতিত এটা ত্ৰিপাক্ষিক বৈঠক গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া গভৰ্ণমেণ্ট অফ আছাম এণ্ড CC2ৰ এটা বৈঠক আমি বিচাৰিছোঁ আৰু তাৰমানে যিটো আপোনালোকৰ সাময়িকভাৱে আন্দোলন স্থগিত কাৰ্য হৈছিল সেইটো বাহাল থাকিব আমি সাময়িকভাৱে এইটো স্থগিত ৰাখিছোঁ কাৰণ আলোচনা আৰম্ভ হৈ গৈছে এফালেদি আলোচনা চলিব এফালেদি আন্দোলন চলিব সেইটো কেতিয়াও হ'ব নোৱাৰে গতিকে আমি এইটো ছাছপেণ্ড কৰিছোঁ আমাৰ কথাটো হ'ল আমি ফাইনেল যেতিয়া ছেপ দিম আমি ফাইনেলি যেতিয়া আমাৰ ছাজেশ্যনখিনি দিম তেতিয়া কথাখিনি মুখ্যমন্ত্ৰী লেভেলত বা গৃহমন্ত্ৰী লেভেলত যেতিয়া আমি কথাখিনি পাতি পেলাই এটা সুন্দৰভাৱে এটা সমাধান সূত্ৰ উদ্ভাৱন কৰিবলৈ আমি আগবাঢ়িম গতিকে আমি সদ্যহতে আন্দোলনৰ কাৰ্যসূচীবিলাক আমি স্থগিত ৰাখিম কিন্তু মই এই কথাটো জানিব বিচাৰিছোঁ যিহেতু এইটো ইণ্টাৰিম প্ৰতিবেদন অন্তৰ্বৰ্তীকালীন প্ৰতিবেদন চূড়ান্ত প্ৰতিবেদন এতিয়াও হোৱা নাই ফেব্ৰুৱাৰীত অন্তিমখন অধিৱেশন হ'ব ফেব্ৰুৱাৰীৰ ভিতৰত চূড়ান্ত প্ৰতিবেদন মন্ত্ৰীগোটে প্ৰদান কৰাৰ সম্ভাৱনাৰ কথা কিবা কৈছে নেকি মন্ত্ৰীগোটে এটা কমিউনিটি ক্ষেত্ৰত এতিয়াও কংক্ৰিটাইজ কৰা নাই বিশেষকৈ টি ট্ৰাইব বা আদিবাসীসকলৰ ক্ষেত্ৰত কাৰণ তেওঁলোকৰ দাবীবোৰ সুকীয়া তেওঁলোকৰ দাবীবোৰ কোনোবাই কয় 36ক STP কৰিব লাগে কোনোবাই কয় 35ক কোনোবা এটা অৰ্গেনাইজেশ্যনে 115টা
115টা কমিউনিটিক ৰিকমেণ্ড কৰিবলৈ কয় তো এই যে আমি যে কৈ আছোঁ যে 6 জনগোষ্ঠী একচুৱেলি 6 জনগোষ্ঠী নহয় ৰিপৰ্টটো আহিছে 121টা কমিউনিটিৰ তাৰমানে টি ট্ৰাইব আৰু আদিবাসীসকলৰ সাবকাষ্ট হৈছে 115 প্লাছ 6 21টা কমিউনিটিৰ ৰিপৰ্ট এইটো গতিকে এইটো কংক্ৰিটাইজ কৰোঁতে এটা ফাইনেল শেপ দিওঁতে ৰিপৰ্টটো আৰু ফাইনেল ৰিপৰ্ট আহোঁতে কিছু সময় লাগিব এই যিমান গণ্ডগোল হৈছে চব ইউজি মোৰ কথা এই যিমান গণ্ডগোল হৈছে চব ইউজি একশ্যন আমি তদন্ত ডিমাণ্ড কৰিছোঁ তদন্ত কৰিব লাগে বুলি অসম চৰকাৰৰ ওচৰত নিশ্চয় তদন্ত হ'ব মই কি কয় ইউজি ব্ৰহ্মক কি কয় মই আণ্ডাৰগ্ৰাউণ্ড কৈছে না নহয় আগতীয়াকৈ ইলেকশ্যন নিৰ্বাচনৰ সময়ত মই আণ্ডাৰগ্ৰাউণ্ড কৈছে না নাই ইয়াৰ এক্টিভিটিটো আপোনালোকে ধৰিব নোৱাৰিব মুঠতে ইউজি আপুনি তাক কেনেকৈ ধৰিব কেনেকৈ প্ৰমাণ কৰিব ইয়াৰ মুখৰ পৰাই ওলাই থাকে জিনজে বুলি কোৱাটো জানে এইটো জিনজে কি বস্তু জানে এই ইউজি ব্ৰহ্মৰ পৰাই ওলাই থাকে জিনজে এতিয়া যে আপোনালোকে ইউজি ব্ৰহ্মক সোধক আণ্ডাৰগ্ৰাউণ্ডৰ সোধক মই নক'ম জিনজে মানে কি এইবিলাক মই নক'ম জিনজে কি বস্তু ইউজিক সোধক আণ্ডাৰগ্ৰাউণ্ডক সোধক সিহে বনাইছে কোন ইউপিপিএল কিয় নাথাকে এনেকুৱা হাল্লা চিল্লা কৰা নাই দেখা নাই ইউজি ব্ৰহ্মই গণ্ডগোল কৰা সিয়ে মেইন মাষ্টাৰ কিন্তু আপুনি ধৰিব নোৱাৰিব প্ৰমাণ দিব নোৱাৰিব আপুনি সি এনেকুৱাই কাম কৰে ক'ব লাগে কৈছে মানে যোনে আৰে কিয় নক'ম মই ইউজি হওক কোনোবা হওক কোৱা কিবা দিগদাৰ আছে ইয়াত ভূমি পাট্টা দিবৰ কাৰণে আমি অহাকালি এনাউন্স কৰিব আমি গোটেই আমাৰ অহাকালি মাছ কেটাৰিং আছে সেইখিনি প্ৰগ্ৰামত আমি 30 সেল্ফ হেল্প গ্ৰুপ বেনিফিচিয়াৰীসকলক 10,000কৈ প্ৰত্যেকগৰাকী 10,000কৈ যিটো বিলাৱাৰ প্ৰগ্ৰাম সেইটো খুব ভাল প্ৰগ্ৰাম হ'ল ছাকচেছ হ'ল আৰু এনেকুৱা আমাৰ আৰু 14টা সমষ্টি আছে আৰু এইটো অতি সোনকালে জানুৱাৰীৰ ভিতৰতে শেষ হ'ব এই 14টা সমষ্টিটো এইটো অলৰেডি তাৰিখবিলাক ফিক্স কৰা হৈছে তো আচল কথাটো হ'ল সেইটোতো হৈ থাকিব আমাৰ ভাল প্ৰগ্ৰাম CM ডাঙৰীয়াৰ যিটো প্ৰগ্ৰাম সেইটো ভাল আৰু এইটো প্ৰগ্ৰামৰ দ্বাৰাদি গোটেই অসমৰ সঁচাকৈ আমাৰ আই মাতৃৰ মহিলাসকলে খুব সহায় পাব বুলি মই কামনা কৰিছোঁ কথা সেইটোৱে আৰু আচল কথাটো হ'ল আমাৰ BTC অঞ্চলত যিখিনি পৰিৱেশ আপচু আৰু UPPLে কৰি আছে সেইটো ভাল লক্ষণ নহয় মুঠতে আপচু বা UPPLে যিটো 6 জনগোষ্ঠী জনজাতিকৰণৰ নামত প্ৰটেষ্ট কৰি বা আন্দোলন কৰি যিটো ভায়োলেণ্ট কাম কৰিব ওলাইছে বা ঠায়ে কৰিবৰ কাৰণে যিটো ব্লুপ্ৰিণ্ট সেইটো আমি গম পাওঁ মুঠতে ভাল নহয় ইহঁতৰ কিবাটো হ'ল এই BTCটো আকৌ কেনেকৈ দখল কৰিব পাৰিম আগ্ৰামা মহিলাই শাসন কৰি আছে এই শাসন কালত যেনে তেনে BTCটো লুটপাট কৰিব লাগে গণ্ডগোল কৰিব লাগে মানে BTCটো মানে অস্থায়ী মানে সদায় গণ্ডগোল মানে ইয়াত আৰু শান্তি নাই এনেকুৱা পৰিৱেশ বনাবৰ কাৰণে UPPL আৰু আপচুৱে ইয়াত কমপ্লিট ৰচনা কৰি আছে আৰু কৰিব ডিফেন বড়োৰ কথা বাদ দিয়ক মই কৈছোঁ ডিফেন বড়ো আপুনি আপচুৰ প্ৰেচিডেণ্ট হয় ইমান মিছা কথা কৈ লাভ নাই এই এছেম্বলি যিটো হলত সোমাই পেলাই যিটো এক্টিভিটি কৰিছে ইহঁতে কোন হয় আপচু ল'ৰা হয় না নহয় এইটো আমি নাজানি নাকি আপচু ল'ৰা আমি জানো আমি জাগাৰী মানুহ কোন আপচু ল'ৰা হয় কোন UPPL কৰ্মী হয় আমি চিনি নাপায় নেকি ইয়াৰ ওপৰত কোন দোষী হয় কোন বাচি যায় সেইবিলাকৰ ওপৰত আমাৰ তদন্ত কৰি আছে কৰিব ওলাব মুঠতে ডিফেন বড়ো কোৱাৰ কথা টোটেলি মানে মিছা কথা কৈ আজি 5 বছৰ ইহঁতে BTCখন চলাইছে আকৌ চলাবৰ কাৰণে ইহঁতে খুব আশা কৰিছিল কিন্তু ৰাইজে এইটো বদলাও আনিছে ৰাইজে সেইটো ডিফেন বড়ো বা কোনোবা প্ৰমোদ বড়োৰ যিটো চৰকাৰ চলাই আছিলে 5 বছৰ সেইটো মানি ল'ব পৰা নাই এতিয়া নতুন চৰকাৰ আনিছে BPF চৰকাৰ সেইটোকে আপচু বা UPPLে সহ্য কৰিব পৰা নাই মই কথা এটাই কথা UPPL বা আপচুৰ কথাটো হ'ল এই হাগ্ৰামা মহিলাক চেছ কৰিব লাগে আৰু মোক বিচাৰি থাকিবলৈ মোক বিচাৰিছে কি কাৰণে আলোচনা কৰিবৰ কাৰণে বিচাৰিছে না মাৰিবৰ কাৰণে বিচাৰিছে এইটোতো স্পষ্ট কৰিব লাগিব কথা এইবিলাক মুঠতে ভাল নহয় আপচু আৰু UPPLৰ মতলবটো ভাল নহয় একদম খুব বেয়া মুঠতে আজি হয়তো তামোলপুৰ কৰিব পাৰে
এক সপ্তাহ পিছত হয়তো ওদালগুৰি হয়তো ক'তবা গড়েশ্বৰ হয়তো ক'তবা শালবাৰী হয়তো ক'তবা মুছলপুৰ মুঠতে এইটো ৰুটিন আছে ইহঁতৰ মুঠতে একদম BTCত গণ্ডগোল কৰি পেলাই চেদলা বেলা কৰাৰ মানে ব্লু প্ৰিণ্টটো ইহঁতে কৰিছে অলৰেডি যিমানেই নকয় কিয় ডিফেন্স ব্যুৰ আপুনি হয় স্পটত নাই আপুনি নাই আমি জানো আপোনাক দেখা নাই কিন্তু আপচু ল'ৰাবিলাক আছে ইউনিভাৰ্চিটিৰ পৰা ওলাইছে আপচু অফিচৰ পৰা ওলাইছে যিসকল ধৰ্ণা দিছে ইহঁতে আপচু অফিচৰ পৰা ওলাইছে ইউনিভাৰ্চিটিৰ পৰা ওলাইছে এইটো আপচু জড়িত নাই বুলি ক'লে কেনেকৈ হ'ব নাই এইটোতো আমাৰ এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টে এইটো মেৰিট বেচিছত মানে সেইটো চিলেকশ্যন কৰি আছে মুঠতে অতি সোনকালে হ'ব ভাল মুঠতে খবৰটো ভাল নাই এইটোতো ইলিগেল প্ৰমোদ বড়ো দিয়াটো নিযুক্তি দিয়াটো ইলিগেল যোনে মেৰিট বেচিছত পাব লাগে ইহঁতে পাব ওলাব মুঠতে খুব প্ৰায় ফাইনালেই হৈছে প্ৰায় ফাইনাল অতি সোনকালে হ'ব এইটো বিজেপিৰ ফালৰ পৰা 2জন EM পাব এইটোতো আগতীয়া আলোচনা হৈছে এতিয়া কেতিয়া দিব বিজেপিৰ কোটা মুঠতে 2জন EM পাব বিধানসভা ইলেকশ্যনৰ বাবে 6জন যি আপোনাৰ সিলেক্টেড মেম্বাৰ দিয়া হ'ল MCL তাক লৈ আচলতে বিতৰ্ক ওলাইছে এটা বিশেষ জনগোষ্ঠীৰ এইটো হ'ল এইটো এইবিলাক ক'ব নালাগে হয় আমাৰ মানে এইটো কাৰেকশ্যন কৰিব লগা আছে যেটো আমাৰ কোচ ৰাজবংশীৰ পৰা দুজন দিয়া হৈছে বুলি কোৱাটো সেইটো আচলতে আমি এই যেটো নমেনক্লেচাৰ নাম দিয়াৰ ক্ষেত্ৰত ডিক্লাৰেশ্যনৰ ক্ষেত্ৰত কাৰেকশ্যনৰ দৰকাৰ আছিলে এইটো নকৰাকৈ হৈছে মুঠতে আমি কাৰেকশ্যন কৰিম আমি মহিলা ৰিপ্ৰেজেণ্টেটিভ হিচাপে দিছিলে এই আমাৰ প্ৰভা দেৱী বাইদেউ মহিলা ৰিপ্ৰেজেণ্টেটিভ আমি দিব পাৰে ইয়াৰ ভিতৰত আমাৰ হেমপ্ৰভা কি আছে হেমপ্ৰভা বাইদেউক আমি দিছে মহিলা হিচাপে দিছে আমি এইটো জনগোষ্ঠীলৈ কথা নহয় दान मोनसेनिबो बांसिन जोंनि आसाम हादाबसा आरो BTC हालामखौ लानानै BTR हालामखौ लानानै जोंनि बर' आरो ट्राइबेलफोरखौ लाफानानै मोनद' हारिखौ ट्राइबेल स्टेटास होनायनि बेलायावहाय दान्थे बिदान्थे दाङाबाजि जालायगासिनो दङ आरो जोंबो बेखौ खोब सिदा नोजोरजों नोजोर होबोगासिनो थादोंमोन गोबां मानसिफोरा जोंनि UPPL दोलोखौबो दिनै माहारियारि बादजों समाज दानायनि थांखिजों बर'लेण्ड हालामाव शान्ति गायसननायजों आरो गासिबो जाति जनगोष्ठीखौ लानानै खौसेथियै भारतीय नागरिक हिसाबै जोङो माबोरै आवगायलांगोन बे नोजोरजोंनो जोङो अबजार्भ खालामबाय थाबोदोंमोन जाउनाव जोङो साननैसो नेथ'दोंमोन नाथाय दिनै जोङो मोनसे बाथ्राखौ रोखा होनो नागिरबाय जे दिनै बाथ्राफोरखौ रोखा बुंनायनि सिगां आं मोनसे बाथ्राखौ क्लियार होग्रोनो नागिरदों जे जोंनि थांनाय 29 नभेम्बर खालि ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि दैदेननायाव बर'लेण्ड आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिमानि फरायसा फरायसुलिफोरा थांनाय जोंनि बे BTCनि सेक्रेटारियेट मावख'खौ गाग्लोबनायनि बेलायाव BPF दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बलनस हाग्रामायाबो बावहाय UPPL दोलोनि आखाइ दं आरो UPPL दोलोनि थुनज्लायनायावनो बे खामानिया जादों होननाया सोमोनांथावना आरो सोंखारिथावना जों मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे जाय फरायसा फरायसुलिफ्रा जोंनि हारिनि आरो हादोरनि इयुन बिथांमोना इमोसनेलि जा खामानिखौ सेक्रेटारियेटखौ एटेक खालामबाय बा बिनस्थ खालामबाय बियो आयेन बेरेखा जादों बेखौ जोंबो गनायो नाथाय दिनै जाय फरायसा फरायसुलिफ्रा गावनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ थैनो थांनायखौ नुखानानै रायखसनि खुगायाव मनजाहां अबस्थाखौ नुखानानै इमोसन जानानै सोमावसारदों बे सोमावसारनायखौ लानानै हाग्रामा आरो BPFनि मानसिफोरा UPPLनि फिसाफोर बा नखरनि मानसिफोर होननानै बुंनाया हारिखौ लाजि फोनांनाय बायदि जादों नंगौ बावहाय UPPLनि गथ'फोरबो फिसाफोरबो थागोन BPFनि फिसाफोरबो थागोन BJPनि कंग्रेसनि फिसाफोरबो थागोन UPPL BPF BJP कंग्रेस बेफोर जादों मोनफा मोनफा राजखान्थि हान्जा किन्तु बर' बिमानि राव रायग्रा बर' बिमानि आसार खान्थि हारिमु राव थुनलाइखौ सिबिग्रा
बैफोर जादों साफा साफा बर' आरो साफा साफा ट्राइबेल जाय ट्राइबेला रोजा रोजा 7,000 बोसोर जोंनि बर' बंश रायजो जाबोदों बे 7,000निख्रुइबो बांसिन रायजो जानाय बर' फिसाफ्रा जेब्ला दिनै हरखाब सासे बर' दैदेनगिरिनि दैदेननायावनो गावनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ रायखसनि खुगायाव गारसननायखौ नुबाय बे नुनानै बिथांमोना सोमावसारनाया बे मोनसे स्वाभाबिक बाथ्रा नाथाय बिदि होननानै दिनै बिपिएफआ इउपिपिएलखौ मुं फाननाया गावनि राजनैतिक षड़यन्त्रनि थाखाय बर' हारिखौ फाननायनि मोनसे सिन जानानै फैनायखौ जोङो नुनो मोनदों नैथियाव मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनांगोन जे 29 नभेम्बर खालिनि जा जाथाय बे जाथायखौ लानानै हाग्रामाया जे इउपिपिएल एबसुआ गावखौ बुनो जुगुमदों गोहो दंब्ला मोदोमाव दांनाय फै होनना बुंनाय बाथ्राया आं सानो बियो सासे गावखौ मूर्ख होनना सिनायथि होनाय सासे लिडार बिथाङा ओरैबायदि मूर्ख लिडार मूर्खखायनो अधर्ज आरो सासे काउन्सिलनि मुरब्बी जानानै गावखौनो जुदि बाहुबलि देखायनानै हारिखौ फोजोबस्रांनो नागिरदोंब्ला आं खावलायगोन नोंथाङा मेलेम दङबा खर'आव जुदि नोंथाङा मेलेम दङब्ला खलम हमनानै जोंजों दावहा नांनो आवगायबो आं पार्सनेलि नोंथांखौ चेलेन्ज खालामदों बुलायनायनि बाथ्राखौ जों बुङा जों नोंथां बायदि मूर्ख नङा अधर्ज नङा खिन्थु बोलोआ जोंहाबो दङ जों रावखौबो इनस्टिगेट खालामनो नागिरा खिन्थु नोंथाङाबो सोरखौबा इनस्टिगेट खालामैया गाहाम बेखौसो जों नोंथांखौ खावलायदों 3 नाम्बाराव आं मोनसे बाथ्राखौ रोखा खालामनो नागिरदों बे जाथायखौ लानानैनो बिथांनिनो सासे इएम आफतारा मा होनो आं नामखौ मोजां मिथिया बिथाङा बर' माहारियारि बादखौ लानानै जाबायदि सोंखारिदों जाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनिफ्राय बेसेबांबा बोसोर जोनोम जानाय मोनसे आफाद बर'खौ मोनसे दिङायाव दैखांनानै लोरगि हमनानै गासैबो सात जालानिफ्राय रैखाथि होनानै अरायबो बे आफादनि फरायसा फरायसुलि दैदेनगिरिफोरा गावखौ त्याग खालामनानै हारिखौ बासायग्रा मोनसे आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बे बर' फरायसा आफादखौ दिनै फाग्ला होननानै बुंनाया सोंखारिथावना आफताराया सोर आरो आफताराखौ हाग्रामाया माबायदि पावार होदों जों बुंनो नागिराखै आफताराहा बुंनो मोन्थाय गैया होननानै बुंनो हायो सोरखौबा बेक्तिगत भाबै एटेक खालामनो हायो खिन्थु आफादखौ बर' माहारियारि बादजों सोमोन्दो थानाय मोनसे आफादखौ सोंखारिनाया सहायनो हायै मोनसे बाथ्रा जानानै फैदों आरो बेनि थाखाय जों साफ्रोमबो बर' हारिया खौसे जानानै हाग्रामानिफ्राय फिननायखौ जों मोननो लुबैयो आरो बेखौ जों लुबैनांगोन आरो बेखौ जों बिनांगोन आं बेखौनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोसावबाय बा खावलायनाय जाबाय गुबुन फारसे थांनाय 29 नभेम्बर खालिनि जा आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि जोबथा रांबावजा एसेम्ब्लि जानानै थांदों बे एसेम्ब्लि खालि मोनद'था एसटि बिनाय माहारिखौ आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डियानिसिम जा अथराइजेसन माने मा होनो प्रप'जाल हरनाय जादों बे प्रप'जालखौ लानानै जोंनि गेजेराव ट्राइबेल दैदेनगिरिफ्रा सापर्ट दं गैया बेखौ लानानै जोंनि गेजेराव जि दान्थे बिदान्थे जादों आं बे बाथ्राखौ रोखा बुंनायनि सिगां मोनसे बाथ्राखौ आं रोखा होग्रोनो नागिरदों जे थांनाय 2006 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादा आं फरायसा आफादनि सासे सोद्रोमा नङाबाबो बेखौ आं दिनै रायजो राजानिसिम क्लियार होनो नागिरदों जा हाग्रामाया होनदों 2006 मायथाइनि 19 मार्च खालि दुलाराय बर' फरायसा आफादा अथराइज लेटार होनाय जादों बिथांमोना एसटि मोन्थों होननानै बियो अथराइज लेटार नङा बेखौ जों साफ्रोमबो मिथिखागौ बे अर्गानाइजेसनेल डिसकासन बिटुइन आक्रासु एन्ड आफसु माने भारतीय नागरिक हिसाबै बयहाबो खेंखायनो खुद्रिनो मोन्थाय दङ गाव गावनि मोन्थायखौ लानानै आरो बेखौ लानानैनो दिनै बर' आरो राजबंशीनि गेजेराव हारिमुखौ लानानै बा मोन्थायखौ लानानै माखासे गोनो गोथो सोमजिलायबोदोंमोन जाउनाव दुलाराय बर' फरायसा आफादा आक्रासुनि दैदेननायाव कचफोरनि जा सोमावसारनाय बे सोमावसारनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया होननानै बिथांमोना अर्गानाइजेसनेल सावरायलायदोंसोमोन बे अथराइजेसन लेटार होनाय नङा खिन्थु जोङो मिथिगौ 2016 मायथाइनि 27 नभेम्बर खालि खिन्थु हाग्रामा गभर्नमेन्टआ बा हाग्रामाया मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स आरो मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्सनिसिम राजबंशीफोरनो
बा गुबुन हारिनो एसटि होनांगौ होननानै अथराइजेसन लेटार हरनाया सैथो खोन्था। बे बेलायाव हाग्रामा बुंनाय बायदि इउपिपिएल हरदों बुंनाय बाथ्राया नंखाय आरो जों मालाबाबो हराखै। जों बेखायनो बुंनो नागिरदों जोङो बर'नि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थि जों मालाबाबो राजखान्थि गेलेनो नागिराखै आरो राजखान्थिया हारिनिख्रुइ राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिनिख्रुइ मालाबाबो देरसिन जानो हाया। बिदि होननानै जोङो जोंनि आइखौ आं आंनि आइखौ अनो होननानै आं आंनि आइखौ मोजां मोनो होननानै आं आंनि आइखौ दाव दाव खालामो होननानै सोरबा कुचनि बिमा बिफाखौ सोरबा कुचनि राव हारिमु आसारखान्थिखौ जोङो मालाबाबो संहार खालामा बा जों जोगारा। दिनै हाग्रामाखौ नुनो मोनदों बिथाङा गावनि राजनीतिक स्वार्थनि थाखाय सोरनोबा मोनथाय होनो थांनानै गावनि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ जोगारनो नागिरदों आरो बेखौ रायखसनि खुगायाव ब्लां ब्लां सिनाय रायखसनि खुगायाव सोसननानै बर' हारिखौ फोजोबनो नागिरदों। इउपिपिएल दोलोनि सासे स्पक्सपार्सन हिसाबै आं मोनसे बाथ्राखौ क्लियार बुंनो नागिरदों। जों इउपिपिएल दोलोआ साफ्रोमबो आरो पार्टी हिसाबै जोङो ट्राइबेलजों दङ, जोङो बर'जों दङ, जोङो बर'नि राव हारिमु आसारखान्थिखौ जों मालाबाबो जोगारा। बिदि होननानै जोङो गुबुननि सोरबा नन बर' नन ट्राइबेलनि राव आसारखान्थि हारिमुखौबो जों जोगारनो नागिरा। मानोना थांनाय गभर्नमेन्टआव जोङो हम मर्यादा हम उन्नयन हम बिकास समान जौगाथायखौ नोजोर बोनानै जोङो अनलायनायनि गेजेरजों सान्थियै जोङो जाबायदि खुनु सोमावसारनाय गैयालासेनो मोनफ्रोमबो जातिखौ जनगोष्ठीखौ जोङो जौगानायनि लामाजों दैदेनलांदोंमोन। नंखायनो मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीया गनायदोंमोन। षड़यन्त्रआव गोग्लैनानै थांनाय बिसायख'थियाव जोङो जेनदोंब्लाबो जोङो अधर्ज जायाखै। जेरै हाग्रामाया 28टा सिट षड़यन्त्र भाबै देरहानानैबाबो जोंनि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ गुबुनखौ गोबानानै फाननो थांनाया जोंनि थाखाय लासिंसिं आरो दुखुनांथाव बाथ्रा। बेनिखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं दिनै सासे रन्जित बसुमतारी हिसाबैबो कुइसन खालामनो नागिरदों। जों इउपिपिएल दोलोआ हारि आरो माहारि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ फोथांना लाखिनायनि थाखाय जेब्लायबो दं। मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीखौ जोङो मान होनायाव दं। खिन्थु हाग्रामाया दिनै क्लियार होथों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों आंबो हारिजों दङ होननानै जों जेरै बिखाफोर दानानै बुंनो हादों। गावनि सोरनिबा मोन्थायखौ होनो थांनानै आंनि मोन्थायखौ आं मालाबाबो खोमानो थाङा होननानै बिथाङा बुंदों। आं बेखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों कुइसन खालामबाय। थेंक इउ। आसाम एसेम्ब्लियाव हाग्रामा महिलारिया सानै हिन्जाव लानो मोननायनि माखासे प्रस्ताब थिखांदों होननानै बुंदों। बे बेसेबां सैथो सार? बिथाङा गाव डिमान्ड खालामनो हागौ, किन्तु डिमान्ड खालामनाय आरो मावनायजों बिराद फारागथि दङ। बिथाङा मोनसे बाथ्राखौ नाय, जेब्ला जोङो मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीखौ लानानै खौसेथियै हारि दानायजों लोगोसे गुबुनफोरखौ जोङो बोनानै लांफानायनि गोजौ दावखोनायनि बाथ्रा सानदोंमोन। बे समाव हाग्रामाया जोंनि मानाव गेदेर पार्टी चिफ प्रमद बर' बिथांखौ बेफारि होननानै बुंदोंमोन। दिनै बर'नि राव हारिमु आसारखान्थिखौ बेफार खालामग्राया सोर जादों? हाग्रामा। गतिके बिथांनि बुंनाय आरो मावनायनि गेजेराव फारागथि दङ। जोङो जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय पृथिबियाव सिनायथि होनो थाखाय GI टेग खालामदों। बिथाङा बेखौ दिनै बरबाद खालामनो नागिरदों। बिथाङा सरकाराव फैनाय जे डिक्लारानो जायाखै, जास्ट देरहाफुबायल' थादोंमोन। बे समावनो क'क्राझाराव मोनफ्रोमबो आसाम बिटिआरनि जायगा मोनफ्रोमबो खना खनलायाव दिनै जुवा ड्राग्स एन्टि ससियेल एलिमेन्टफ्रा जालांगासिनो दङ। बिथांनि सरकारनि दिनाव दिनै एक्सटर्सन जाफिनदों। मोनसे हान्जाया दिनै मानसिफोरनाव मोसौ बेफारिफोरनाव दम होनानै फैसा लांदों, गय बेफारिफोरनाव फैसा खांदों। बेफोरथ' हाग्रामानि मोनसे इनडाइरेक्ट मोनसे इनस्टिगेट खालामनायसो बर' हारिनि गेजेराव दाङाबाजि फैथों होननानै। दिनै गोजौ जौखोनाय हारिया बर' हारिखौ लेखा दा रोंथों, बर' हारिया दा जौगाथों बिदि होननानै बर'नि जौगानायखौ नायनो हायैनि जाहोनाव सासे मूर्खनि आखायाव दिनै बर' हारिखौ गथायनानै बर' हारिखौ फोजोबस्रांनो जा कौशल खालामदों। बे कौशलखौ बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बुजिया जोंनि थाखाय लासिंसिं बाथ्रा। मानोना बिदि बिटिसिनि सिङाव खामानि गैया बिदि दा सान। ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ जोंनि स्ट्रंलि खावलायनो सानदों, फोरमायनो सानदों। नोंथाङा बिटिसिनि चिफ मुरब्बीखौ जानला मोनला खोथा बुंनायनिफ्राय जानगाराव था। एभिडेन्स होनो हायोब्ला गाव जेराव थांनो थाखाय राजि, एभिडेन्स होनो हायोब्ला गाव एबसुनिफ्राय रिजाइनेसन होनो थाखाय गाव राजि। दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव प्रेस मिटनि गेजेरजों मानाव गेदेर बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारजों आरो बिटिसि सरकारजों बिथाङा चेलेन्ज खालामदों। खुलुमबाय, आं मुस्रि कास्टम बसुमतारी, मानाव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आदा बिथाङा
दाखालि जालांनाय जि बिटिसिनि एसेम्बलि गाग्लोबनायाव 1% जुदि एबसुआ इनभल्भमेन्ट दङब्ला बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों जे बिथाङा रिजाइन होगोन होननानै आरो बिथांनि जि प्रेस मिट आं बेखौ खिन्थाना लाग्रोनि नै बियो बे खोथाखौ जों स्पष्टयै बुङो एबसुआ बेबायदि गाज्रि इनस्टिगेट खालामनायनि जुदि 1% जुदि एभिडेन्स दङब्ला 1% जुदि बेबायदि तथ्य दङब्ला जोंनो हो आङो बेखौ प्रत्याहान खालामदों चेलेन्ज खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं रिजाइन लागोन आरो बे घटनाखौ जुदि जोङो खालामदोंब्ला जोंनि मायबा तथ्य दङब्ला जेलाव थांनो थाखाय रेडि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव प्रेस मिटनि गेजेरजों मानाव गेदेर बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारजों आरो बिटिसि सरकारजों बिथाङा चेलेन्ज खालामदों आरो बिथाङा फोरमायदों जे दाखालि बावै जे बिटिसिनि एसेम्बलि गाग्लोबनाय जोंनि लाइमोन फरायसाफोरा बेयाव 1%बो जुदि एबसुआ इनभल्भमेन्ट दङब्ला बिथाङा रेजिगनेसन होगोन होननानै गावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव प्रेस मिट होदों दा आङो नैबेयो दाखालि बावै जे फरायसाफोरा फार्स्ट बिटिसि एन्ट्रेन्स गेट फार्स्ट गेटआव हाबनाय नैबेखौ जुम खालामनो थाखाय खावलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलानि बे एसेम्बलिनि गाहायाव बे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला नैबेयो मानगोनां क'क्राझारनि डिसि मेदाम फैनाय समाव आरो बावबो फरायसाफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ बाहायदों दा आङो जोंनि केमेरामेनखौ जुम खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय नैबेयावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बेबो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिथांमोनहा बाहायनानै आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाजोंनो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां मावथिफोर दङ जेराव आं एग्जाम्पल होनानै बुंनो हायो नाथाय बेखौ बुंलायलायला दा आं बुंनो लुबैनाय बिसोरजि मानो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ बेसेबां नंथारै बाथ्राखौ बुंखो मानो आफादगिरिनि मासियाव जिरायनानै एसेबां गाहाय थाखोनि खोथाखौ बुंखो जे एभिडेन्स होनो हायोब्ला गाव जेराव थांनो थाखाय राजि एभिडेन्स होनो हायोब्ला गाव एबसुनिफ्राय रिजाइनेसन होनो थाखाय गाव राजि होननानै दिनै बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों बिटिसि सरकारजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मानो फेर फाथिदों मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा सासे संग्रामि मानसि आरो बयनिफ्राय बांसिन बिथाङा सेक्रिफाइस खालामनानै जोङो बिटिसि होफैबाय बर' भाषाखौ एथिदलाव सोबाय आरो बिथाङाव बयनिफ्राय बांसिन मा होनो सेक्रिफाइस आरो बयनिफ्राय बांसिन कन्ट्रिबिउसन दं नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरिया नंबां जांबां मा होनो बिथांमोनहा गावसिनाव खामानि गैयाब्ला मानाव गेदेर बिटिसिनि चिफनाव खामानि गैया बिदि दा सान ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ जोंनि स्ट्रंलि खावलायनो सानदों फोरमायनो सानदों नोंथाङा बिटिसिनि चिफ मुरब्बीखौ जानला मोनला खोथा बुंनायनिफ्राय जानगाराव था मानोना बिथाङाव बिराद कन्ट्रिबिउसन दङ मानाव गेदेर बिटिसिनि चिफनाव बिराद कन्ट्रिबिउसन दं बुंनो नागिरो जोङो जुदि बुंनांगौब्ला गोबां बाथ्रा दं दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनाव दाखालि बावै प्रमद बर'आ जेला बिटिसिनि चिफ जायोमोन पर्बत जरायाव हा होनायनि जाथाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद दिपेन बर'नि दैदेननाया सिरियै उन्दुनानै दंमोन रायजोनि राजानि जानानै फंसेबो खोथा बुङाखैमोन पर्बत जरानि हा होनायनि जाथायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि खुगानिफ्राय फंसेबो बाथ्रा ओंखाराखैमोन लास्ट 5 बोसोराव प्रमद बर'नि सरकार समाव खनसेबो प्रटेस्ट खालामाखै खनसेबो मुभमेन्ट खालामाखै दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार चिफ जानाय लगे लगे बिपिएफआ सरकाराव फैनायनि उनाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा नांबां जांबां माखासे खोथाफोरखौ फोरमायगासिनो दङ एसटि इस्युआ बेयो मोनसे बिराद मा होनो एसटि इस्युआ बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादआ पलिटिक्स खालामनो नाङा आरो जों जुदि बुंनांगौब्ला एसटि इस्युखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिसपुराव सोर मिनिस्टारजों मा सावरायनानै फैयो सोर मिनिस्टारखौ मा बुंफ्लाबोयो दिसपुराव थांनानै सोरखौ लोगो हमहैयो सब तथ्यआ जोंनाव दंजोबो दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बादि गोथार आफादखौ बरनाम होनो लुबैया ओंखायनोसो मानाव गेदेर दिपेन बर'खौ जों जेबो बुङाखै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबादि मोनसे हाखराव गावहरनायखौ जों लुबैया ओंखायनो जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ दिसपुराव थांनानै सोरखौ लोगो हमहैयो दिसपुराव थांनानै मा खोथा बुंनानै फैयो माबादि मुभमेन्ट लागोन सानबेसे मुभमेन्ट लागोन सोरजों मा सावरायबोगोन बिनि डिटेल्सखौ जों होजोबनो हायो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोंनाव अननाय आरो मोजां मोननाय दङ बिनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बादि गोथार आफादखौ जोङो
बेबादि रायजो राजानि गेजेराव हाद्रि बाला सारनो लुबैयाखै नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ जेरैबादि डिभाइड पलिटिक्स खालामदों बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा आरो जेरैबादि बिथाङा मा होनो बिटिसि सरकारनि सिटजों जानला मानला आंबां जांबां खोथा बुंबाय थादों बेनिफ्राय जानगाराव थानो नांगौ आरो एसटि इस्युखौ लानानै पलिटिक्स खालामनो नाङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जुदि खामानि गैयाब्ला नोंथांमोनहा दलरै जिरायनानै था मानावगिरि हाग्रामा महिलारि सारा जोङो बिटिसि ओनसोलनि आरो आसामनिनो गासै बर' माहारिखौ लानानै बिथाङा जौगासारनायनि खामानि मावगोन लाइमोन सेंग्रा सिख्लानि थाखाय मोजां खामानि मावगोन आरो बिटिसिखौ रैखाथि होगोन दिनै दिल्ली बादियाव थांनानै कन्स्टिटिउशनेल सेफगार्ड होनाय मानसि बर' रावखौ 8 सिडुलाव सोनाय बिटिसि 6 सिडुल जोंनो होनाय बेयो जाहैबाय हाग्रामा महिलारि सार आरो हाग्रामा महिलारि सार बादि मानसिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा नंबां जाम्बां खोथा बुंनायखौ जोङो दुखु मोनदों सारा बर' हारिया दुखु मोनदों बेनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौ जोंनि स्ट्रंलि जानगाराव थानो थाखाय खावलायनाय थाबाय आरो एसे गोथौयै हाबबावनांगौब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया ना एमएलए ना मन्त्रि नोंथाङा दिनै एमएलए मन्त्रि नङा गारा बेसेबां सम्पति खामायखौ नों बेसेबां सम्पति खामायखो बेखौबो जों डिटेल्स लाबोनो गोनां जागोन जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ मान होयो सन्मान होयो बेनि थाखाय जों दिपेन बर'नि सायाव खोथा बुङाखै नङाब्ला जोंबो बुंनो हायो नाथाय जोङो एबसुखौ बेबादि मोनसे नोजोरजों नायजानायखौ जों लुबैयाखै बेनि थाखाय जों मान होनानै सिरियै दङ थेंक इउ